खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबाना। सालबारि ब्लक इउपिपिएल दोलोआव नखर दावहा। नेपालाव SBKF इन्टारनेशनेल चेम्पियनशिप गेलेनायाव बड'लेण्डनि कुन्जलता बर'आ मोननै सनानि मेडेल आरो गवालपारानि साहिना बेगमआ मोनथाम सनानि मेडेल आवथायनो हादों। आसाम विधान सभायाव बारहोबाय मोसौ रैखाथि बिल 2021। मिज'फोरा आसामनि फरायसालिखौ बमाजों उरायहोदों। गिबि मन्थ्रिया विधान सभायाव सावस्रि सिबिथाय मिरु आरो फार्मासि बेखेवबाय। सालबारि बियाबनि गुबुन गुबुन जायगायाव आंगनबाड़ी मिरुनि न' लुनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरोबाव सा 17 चिरांनि उन्दैसाफोरखौ सिक्किमाव बोखांनो हादों। आरोबाव 3 दाननि थाखाय दावहा दोनथ'दों आलफा उदांआ। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लाजों नांजाबनाय भुटान हाजो ओनसोलाव साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां अखा हानायनि जाहोनाव आइ दैमाया बांद्राय देरबोनायाव बिजनी महकुमानि बेन्दोङाव थानाय माखासे गामियाव दै लोमसाव फैनायाव गामियारिफोरा हालाय-हाफाय जानांदों। माजराबारि, नवापारा, खुज्राबगुरि, लेदपारा, दैमुगुरि, सारागाव गामियाव आथिखालाव दैबानानि जाहोनाव खस्थ' मोननांदों। बिजनीनि बिष्णुपुर सारसिबपानियावबो दहला दन्दा दैसानि दैया बांबोनानै गोबां हाब्रां गिसिखादों। बेनि अनगायैबो सान्तिपुर ओनसोलाव गोबां गामियावनो दै लोमसाव फैनायाव थांनाय फैनायनि थाखाय जोबोर हालाय-हाफाय जानांदों। बयनिबो नखर नखर दै लोमसावदों। रुनिकाटा ओनसोलनि उदालगुरि गामियाव सम्पामति दैसाया औवा जेनलाबनि दालांखौ बुखारलांनायाव आथिखालाव रायजो राजाया थांनाय फैनायनि हान्था मेलाया गोथेनानै दं। बाक्सा जिल्लानि सालबारि बिटिआर ब्लक इउपिपिएल दोलोआव गावजों गाव एना-एनि आरो गोरोबलायाजासे नखर दावहा सोमजिदों। शुक्रबार खालि सालबारियाव जालांनाय इउपिपिएल दोलोआरि ब्लक कमिटिनि गाहाय मेलाव ब्लक कमिटिनि नेहाथारि लोगोसे TCLCC बिबानाव थानाय बिन'द मोसाहारिनि हेंथायै गोबां अजद लाबोनाय जादोंमोन। अजदआ बेनोदि आथिखालाव बिन'द मोसाहारिया गासैबो खामानिफोरखौनो गाव हारसिङैनो मावजोबो आरो मोनसेबो खामानिनि थाखाय आफादगिरि जगेश्वर बसुमतारीजों जेबो रायज्लाया एबा मिथिहोआ होननानै गोख्रों अजद दैखांदोंमोन। बे समावनो जथुमनाय मेला आब्रुथि गैयै नांलाय-खमलाय जालांदोंमोन। बिन'द मोसाहारिया मोननै बिबानाव थानो मोना आरो बेखायनो नेहाथारि बिबानखौ थाबैनो नागारनांगौ होननानै मेलनि बांसिन सोद्रोमाफोरा दाबि खालामदोंमोन। ब्लक कमिटिनि आफादगिरि जगेश्वर बसुमतारी, इउपिपिएल दोलोनि आइजो गांखं, लाइमोन गांखं बयबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि सालबारि बियाब इउपिपिएल दोलो आफादखौ थाबैनो सिफायनानै गोदानै दाफिननाय जागोन, नङाब्ला दोलोआनो गोमालांनो हागौ होननानै बिन'द मोसाहारिखौ सोंखारिनायजों गोबाङानो बुंदों। 10 आगस्तनिफ्राय 14 आगस्तसिम नेपालाव खुंजानाय SBKF इन्टारनेशनेल चेम्पियनशिप गेलेनायाव इन्टारनेशनेल मास्टार्स एथलेटिक आयदायाव बड'लेण्ड उदालगुरिनि कुन्जलता बर'आ 100 मिटार आरो 200 मिटार गोजान खारनाय मोननै आयदायाव बाहागो लानानै मोननै सनानि मेडेल आवथायनो हादों। बे खौरांखौ मोननानै उदालगुरि ओनसोलनि गेलेमु मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाया जोबोद गोजोननाय फोरमायदों। बेनि अनगायैबो गवालपारा जिल्लानि साहिना बेगमआ 300 मिटार, 400 मिटार आरो 800 मिटार गोजान एथलेटिक खारनायाव मोनथाम सनानि मेडेल आवथायनो हादों। आसामनि सानैसो गेलेगिरिया दुलाराय भारतआव मुं लाखिनो हादों। नाथाय फैगौ समाव आसाम सोरखारा माबायदि अनसायनाय होयो बेसो नोजोर होनो गोनां। अदेबानि BTC गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ कुन्जलता बर'नो 2 लाख रां होनो फोसावबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। जोबनायाव आसाम विधान सभायाव आजावजाबाय एबा बारहोजाबाय गोख्रों होबथाजानाय आरो सावरायजानाय बिल मोसौ रैखाथि बिल 2021 एबा काउ प्रिभेन्शन बिल 2021आ
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आरो बाहागो लानायाव मोसौ रैखाथि बिल 2021 खौ शुक्रबारखालि बिधान सभायाव बारहोहरबाय। हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरा गोख्रों हेंथा होनानै सदन नागारनायनि उनावबो शुक्रबारखालि बिधान सभायाव बारहोदों मोसौ रैखाथि बिल 2021 खौ। ओरैहाय बिधान सभायाव मोसौ रैखाथि बिल 2021 आ बारहोजानाय लोगो लोगोनो खुंथाय गोहोनि सोद्रोमाफोरा भारत माता की जय, जय श्री राम की बायदि स्लगानजों होस्रिख्रावनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गोख्रों हेंथा होजानाय मोसौ रैखाथि बिल 2021 खौ बिधान सभायाव बारहोनायनि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बिलनि सायाव गोलाव बिबुंथि लाखियो आरो बे बिलआ बारहोजानाय लोगो लोगो हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरा सदन नागारो। नाथाय बे बिलखौ लाना गोख्रों दान्थे बिदान्थे जानायनि उनाव मोसौ सोदोबखौ बोखारनानै बिथांखि लायो होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे बिलआ बिधान सभायाव बारहोजानायनि उनावनो हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंनाय बादिब्ला बे बिलखौ बारहोनायनि सिगांनो सिलेक्ट कमिटियाव दैथायहरनो थाखाय हेंथा दोलोआ दाबि खालामदोंमोन। रांखान्थि कमिटिनि जोहै सिलेक्ट कमिटियाव सावरायनो खावलायदोंमोन, नाथाय जेबो नायबिजिरासै। मख'नो गोनांदि बेयो मोनसे आयेन जानायनि उनावनो मन्दिराव थानाय ओनसोलाव सोरगिदिं 5 किल'मिटार जानथायाव मोसौ बेदर फाननाय आरो जानायाव होबथा जानाय फैगोन। आसामनि गेजेरजों गुबुन जायगायाव मोसौ दैथायहरनायाव होबथानाय फैगोन। गनायथि गैयालासे मोसौ बुथारनायावबो होबथानाय फैगोन। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिया दासिमबो थुंगेनायनि मुं लायाखै। हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिज'राम सिमनायाव फिन दुंहाव थासारि। आसाम आयेन बेरेखायै हाबसनफैनाय मिज'फोरा सिमनायारि ओनसोलनि गंसे फरायसालिखौ बमाजों उरायहोनाय जाथायखौ लानानै मोननै रायजोनि गेजेराव फिन दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिज'राम सिमनायाव थानाय फाकुवापुन्जी गुदि फरायसालिखौ उदखारि मिज'फोरा बमाजों उरायहोदों। बे जाथायाव फरायसालिया गाज्रियै खहा जायो। बबेखानि थांनाय फेब्रुआरि दानावबो उदखारि मिज'फोरा फाकुवापुन्जी गुदि फरायसालियाव बमा खुबैदोंमोन होननानै खौरां मोननाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि आसाम विधानसभा सावस्रि सिबिथाइ मिरु आरो फार्मासि बेखेवबाय। दिसपुराव थानाय एमएलएफोरनि सोरखार न'नि साखाथियावनो रायजो सोरखारा विधानसभा सावस्रि सिबिथाइ आरो फार्मासिखौ फसंदों। बे सावस्रि सिबिथाइ मिरु आरो फार्मासि बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बाहागो लायो सावस्रि मन्थ्रि केशव महन्त, विधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिन आरो गोबां। बबेखानि बे फार्मासि आरो सावस्रि सिबिथाइ मिरुआव साफ्रोमबो मन्थ्रि, एमएलए, बारग' एमएलए आरो विधानसभा मावख'आव खामानि मावनाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरानो सिबिथाइ लानो हागोन आरो बेयो बानजायनां जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि आसाम विधानसभा सावस्रि सिबिथाइ मिरु आरो फार्मासियाव फाहामथाय लानो हानाय गासैबो विधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया शुक्रबारखालि साफ्रोमबो मन्थ्रि आरो एमएलएफोरनो हेल्थ कार्ड राननानै होयो होननानै मिथिनो हादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मन्थ्रि इउजि ब्रह्म, पीयूष हाजरिका, हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया आरो खुंथाय गोहो आरो हेंथा दोलोनि गोबांसा एमएलएफोरा। बिटिआरनि सालबारि बियाबाव एमजिएनआरइजिए आसनिनि जोहै अंगनबाड़ी न' लुनो थाखाय बियाबनि टिसिएलसिसि बिनोद मुसाहारिया जाला ब्लक आरो गोबर्धना ब्लकनि बिडिअ फारियै दैमालु बसुमतारी आरो कुमुद चन्द्र नार्जारिमोनखौ लाफानानै गुबुन गुबुन जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारियाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार कृष्ण महिला, जुनियर इन्जिनियार धरनीधर खेरखातारि, नवदीप तालुकदार आरो इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लाफादोंमोन। जायफोर मिरुआव अन्थाइ खाम्फा गायसनदों बैफोर थावनियानो जादों फारियै मदनगुरि, राजाबिल, उदिसागुरि, गरायमारि, खोला ढेकियाजानि, बुनमाजा पथार, बुनमाजा गाव, कलबारि, कालपानि, सुनबारि, ननके खाग्राबारि, एलेंमारि, 4 नं एलेंमारि, 1 नं पातेमाबाद, 2 नं पातेमाबाद आरो बारेङाबारिनि गुबुन गुबुन जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। सिक्किमाव चिरां जिल्लानि आरोबाव सा 17 उन्दैसाफोरखौ बोखांनो हादों आसाम पुलिसआ। चिरां पुलिसआ नैथि खेबनि थाखाय सिक्किमाव सिग्रोबनानै चिरां जिल्लानि सा 17 उन्दैसाफोर आरो 2 बैसो जानाय सुबुंखौ बोखांनो हाबावदों। आसामनि स्पेसियेल डिजिपि आरो बिटिआरनि आइजिपि एलआर बिश्याया शुक्रबारखालि बेलासियाव चिरांनि एसपि मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ फोरमायथिदों।
खौरांगिरि मेलाव एल.आर. बिसाया फोरमायनाय बायदिब्ला चिरांनि डीएसपी लबकुमार डेकानि दैदेननायाव सान्तिपुर आउटपस्टनि आइसिटि मदद होनायाव चिरां पुलिसआ थांनाय 8 आगस्टनिफ्राय 12 आगस्टसिम सिक्किमनि मोनथाम जिल्लायाव सिग्रोमनानै सा 17 उन्दैसाफोरखौ लोगोसे 2 बैसो जानाय सुबुंखौ बोखांनो हायो होनना चिरां जिल्लायाव लाबोयो। सिक्किमाव आरोबाव बोखांनो हानाय साफ्रोमखौबो चिरां जिल्लानि गंब्रै रिलिफ केम्पआव दोननाय जादों होननानैबो फोरमायदों। सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा आरो परेश बरुवा दैदेननायाव आलफा उदांआ आरोबाव दावहा दोनथ'बाय। आथिखाल कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै आरोबाव फैबाय थानाय 3 दाननि थाखाय हाथियार आरो जायखिजाया दावहाखौनो दोनथ'बाय आलफा उदां। आलफा उदांआ दिनै गंसे प्रेस बिबुंसार फोसावनानै आरोबाव दान 3नि थाखाय दावहा दोनथ'नायनि बागै फोसावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनायखौ नोजोर होना थांनाय मे दानाव दान 3नि थाखाय सोरखारनि हेंथायै गासैबो रोखोमनि दावहाखौ आलफा उदांआ दोनथ'दोंमोन। नाथाय आलफा उदांआ सिगाङाव फोसावनाय दावहा दोनथ'नाया दिनै बारग'लांबाय। बेनिखायनो आलफा उदांआ दिनै प्रेस बिबुंसार फोसावनानै दावहा दोनथ'नायखौ आरोबाव दान 3नि थाखाय फोलावदेरो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 15 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।